खुलुमबाय गिबि गिबियावनो गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। जोङो 20 जुलाइनिफ्राय स्टार्ट खालामनानै दिनै 30 जुलाइआव बे हाबाफारिखौ फोजोबबाय आरो दिनै जोंना दङमोन फोजोबनाय हाबाफारि क्लोजिं सेरेमनि। बेयावहाय जोंना जोबोर मोजाङैनो जाफुंबाय बे हाबाफारिया। बेयावहाय जोंना टीमाव दंमोन मोननै टीम बानायदोंमोन जोङो, गिदिरफोरनि मोनसे आरो उन्दैफोरनि किड्स एन्ड एडल्ट। एडल्टआव दङमोन जोंना 22 जन स्टुडेन्ट आरो किड्सआव दंमोन 20। बे मोननैबो क्लासखौ आंजों लोगोसे आंजों सासे दंबावोमोन फोरोंगिरि, बिथाङानो जाहैबाय सानसुमा बर', त्रिपुरा नेशनेल ड्रामा स्कुलनि पास आउट आरो बिथाङा सासे स्क्रिप्ट राइटारबो। थ' जों सानैजोंनो बे क्लासखौ लानाय जादोंमोन आरो जोंना बे वर्कशपखौ कोअर्डिनेट खालामदोंमोन रवnswndri। बेखिनियानो। बेसेबां साक्सेसफुल? जोङो साक्सेसफुलाथ' बेनो स्टुडेन्टफोरनि साक्सेसआनो जोंनि साक्सेस। दिनै स्टुडेन्टफोरखौ जों साक्सेस होननानै बुंनांगोन, मानो होनोब्ला 12 सानाव बिथांमोनहा जाखिनि सोलोंबाय, दिनै बिसोरो डेमनस्ट्रेसनबो लाखिनाय जादोंमोन। बेयाव जोबोर मोजाङैनो एक्टिं खालामदों आरो बेयावहाय जों गोबां आलासिफोर लिंहरनाय जादोंमोन, अडियेन्सफोर लिंहरनाय जादोंमोन नायनो थाखाय। बिथांमोननि पारफरमेन्सखौ नायनानै गोबां मानसिफ्रानो जोबोर बाख्नायदों आरो मोजां मोनदों। आरो एज ए आर्टिस्ट आं बुंनो लुबैयो, जोंनि माने गोजोननाया जेब्ला अडियेन्सआ जोंखौ आखाइ खबो, बेनो जोंनि देरहासारनाय, बा अडियेन्सनिफ्राय जेब्ला जोङो आखाइ खबनाय मोनो, बेनो जोंनि देरहानाय बा साक्सेस जानाय होननानै आं मानिनानै लायो। आरो दिनैबो जोङो बेखिनिखौ मोननो हादों। थ' जोङो जोबोर मोजाङैनो बे प्रग्रामखौ जागायनानै जोबजासिम साक्सेस खालामनो हाबाय होननानै आं आसा खालामो। मोनबेसे नायजाब फोरोंनो? जोङो बेयावहाय 15 मिनिट्स 20 मिनिट्सनि गेजेराव जोङो पारफरमेन्सखौ लाखिनाय जादोंमोन। बेखौ जोङो मोनथाम ग्रुपआव बानायनाय जादोंमोन, मोनथाम टीम बानायनानै बानायहोदोंमोन। मोनसेया जाबाय नेचुरेलिस्टिक ड्रामा, मोनसेया रियेलिस्टिक ड्रामा, एन्ड मोनसेया जाहैबाय जोंना फिक्सन ड्रामा। थ' जोङो मोनथाम बेखौ डिभाइड खालामनानै होदोंमोन। मोनथाम टीमाव बिथांमोना मोजाङैनो खालामबाय। बेसेबां स्टुडेन्ट बाहागो लानाय? जोङो ड्रामाखौ अनलि एडाल्टफोरखौल' खालामहोनाय जादोंमोन। किड्सजों जोङो बांद्राय गोलाव समबो लानो हाया आरो 10 सानाव बिसोरखौ मोनसे ड्रामा खालामहोनाय बा पारफरमेन्स मोनसे रेडि खालामनायाबो एसेबां गोरलै नङा। थ' जोङो एडाल्ट ग्रुपखौल' बेयाव खालामनो होनाय जादों, किड्सखौ जोङो पारफरमेन्स खालामनो होनाय जायाखै। नोंथांनि बे बोसोराव माबाफोर फिल्म फैगोन नामा? बे बोसोराव फैनो गोनां फिल्म दङ, फिन साजा। बेनि शुटिंआ जोंना जोबनानै थांबाय। दा माखासे टेकनिकेल खामानिफोर जेरै भइस डाबिं, एडिटिं बेफोर सोलिगासिनो दङ। सोरनि प्रडाक्सनाव? बेयो रwnswndriनिफ्राय ओंखारगोन, रwnswndriनि बेनाराव बेनो ओंखारगोन आरो बे जाहैबाय फार्स्ट फिल्म बिथांमोननि। आंबो बिथांमोनजों खामानि मावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। बे फिल्मखौ आगोलाव जेरैबायदि फिल्मफोरखौ अनसायबोदोंमोन, आं अनसायनाय मोनबोदोंमोन, बेबायदिनो फैबाय थानाय समावबो अनसायनाय मोनगोन। आंबो सासे आर्टिस्ट जानानै गुबुन आर्टिस्टफ्रा जेरै लुबैयो बेखौनो आंबो हास्थायो। आं जोबोर मोजां मोनदों जोंनि ससियेलनि खायसे एक्टिभिटिसफोरखौ, सोलिनाय खायसे जाथायफोरखौ इयाव खेबखांनानै बे ड्रामानि गेजेरजों फकास खालामनो हादों। जोंनि गेजेराव जानाय खायसे जायफोर जाथाया जोंनि गेजेराव जानाङा, बे खेथ्रआव बेखौ फोसाबनांगौनि खायसे मेसेज होदो। बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनो। थारैनो बेफोरबायदिनि गेजेरजों बर' हारिमुवा जौगानायनि मोनसे लामाखौ मोनगोन इसारा मोनगोन। बेबायदि वर्कशपफोरनि गेजेरजों जों खायसे सोलोंसाफ्रा बे ड्रामानि फारसे मिथिनायनि उनाव मोनसे बेखौ मोनसे साधना हिसाबै लानानै बा प्रफेसन टाइपनि लालांनो थाखाय मोनसे थुलुंगा मोनगोन, इनकारेज मोनगोन, आं बेखौ आसा थिदों। बेबायदि आयदाखौ गुबुन गुबुन ओनसोलावबो लानायखौ साबजायो आं वेलकाम खालामदो। बेबायदि माबाया वर्कशपफ्रा, एक्टिं वर्कशपफ्रा बे बागानफारायावल' नंला, गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदि जानांगौ। होमब्लासो बे जोङो गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि महरगिरिफोरखौ, आर्टिस्टफोरखौ जोङो दिहुननो हागोन।